गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बराय लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम पुलिस कनस्टेबलआव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन सिम्पल इन्टारेस्टनि सायाव। आसाम पुलिस कनस्टेबलआव सिम्पल इन्टारेस्टनि सायावबो कुइसन फैनो हागौ। बेखायनो आङो बे कुइसनफोरखौ लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ बाहायदोंनै 2000 रांनि 5% सुदनि हाराव 2 बोसोराव सुदा बेसेबां जागोन होननानै सोंदों। माने 2000 रां माने टोटल माने फार्स्ट एमाउन्टआ जोंना माने प्रिन्सिपाला 2000 रां बिदिनो 5% सुदा बेसेबां पारसेन्ट 5% ओमफ्राय 2 बोसोरनिखौ सोंदों। होमबा बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ। दा सिम्पल इन्टारेस्टनि दिहुननायनि फर्मुलाखौ जोंनो नांगोन। फर्मुलाया जाहैबाय गोसोआव लाबानो जाबाय एसआई होननानै बुङो सिम्पल इन्टारेस्टखौ। दा बिनि फर्मुला होननानै बुङोबा PTR बाय 100 बे जागोन बिनि सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुला। बेखौ गोसोआव लादो। दा बाहाय P होननाय लोगो लोगो जोंना मा जागोन प्रिन्सिपाल माने गाहाय रां सिगांनि आसोल रां होननानै बुंगोन। आसोल राङा दं 2000 बाहाय 2000 होनो हाबाय 2000 रां दङ। ओमफ्राय सानजाबोदो T माने टाइमा बेसेबां 2 बोसोर बेखायनो 2 होबानो जाबाय। ओमफ्राय R माने रेट अफ इन्टारेस्ट बेसेबां रेटआव बिनि पारसेन्टआ बेसेबां सुदआव पारसेन्टेजखौ सोंदों 5% नै बाहाय बेखौ होनो हायो 5 होनो हाबाय गाहायाव 100 बेबायदि होबानो जाबाय। दा बिदि होनानै जोंना सानजाबनानै दानलायलायबानो जासिगोन। दा नैबे 0 जों 0 दानबाय 0 जों 0 दानबाय होमबा गाहायाव जेबो गैला। होमबा 20 जों 2 जों आरो 5 जों सानजाबनानै मा मोनदों बेनि एन्सार जासिगोन। दा बाहाय 20 जों 2 जों सानजाबबा मा जागोन 40 जागोन। 40 जों 5 सानजाबबा जागोन 40 जों 5 सानजाबनानै मा जायो बेनि एन्सार जागोन 4 सानजाब 5 सानजाब 4 20 200 जाहैबाय। होमबा एन्सारा मा जागोन बेनिया 200 जागोन। 200 अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया अपसन बि आनो जागोन थार फिननाय। नोंथांमोना बेबायदि सिम्पल इन्टारेस्टनि कुइसन फैयोब्ला नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जेसेबांनाखि कुइसन फैया मानो हागोन। दा कुइसन नाम्बार 2 दङ 20% सुदनि हारै 1200 1200 राङा 1400 एबा 1450 रां जानो थाखाय बेसेबां सम नांगौ होननानै सोंदों। माने बाहाय सुदनि हारा होनाय दङ रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां 20% 20 जौखोन्दो होनाय दङ। ओमफ्राय आसोल राङा 1200 होनाय दङ। ओमफ्राय उनावहाय लास्टआव बेसेबां जाहैदोंनो 1450 रां जाहैदों। होमबा बेसेबां सम नांगोन दाना माखौ दिहुननांगौ टाइमखौ दिहुननांगौ एबा समखौ दिहुननांगौ जों T नि मा दिहुननांगौ। दा बाहाय जोंना सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलाया जोंना जायोमोन एसआई दिहुननाया SI = PTR बाय 100 बेबायदि फर्मुलामोन। दा जोंनो मा नांगोन बाहाय SI खौ नांग्रोगोन जोंनो। SI खौ जों माबोरै मोनगोन दाना सुदखौ जोंनो नांग्रोगोन गोरलै सुदखौ माबोरै मोनगोन। दा गोरलै सुदखौ मोननो थाखाय जोंना मा होनाय दंखायो आसोल राङा होनाय दङ आरो लास्टआव माने टटेल एमाउन्टआ होनाय दङ। टटेल एमाउन्टआ बेसेबां 1450 रां जाहैदों। थारमाने बेसेबां राङा बेसेबां जाहैदों बा बेसेबां बारायदों बेखौ दानख'बानो मोनबाय। माने 1450 निफ्राय 200 खौ दानख'बानो मोनबाय बेसेबां बारायदों। लाथिख' फैबाय बे 5 फैबाय बे 2 फैबाय नै 250 रां सुदआ बेसेबां 250 रां बे जाहैबाय गोरलै सुद जाहैबाय बे SI नि माना बेसेबांनो 250 रां। SI दिहुननाया फर्मुला गोसोआव ला नैबे मोनसेखौ SI खौ दिहुनो टटेल एमाउन्टनिफ्राय मा दानख'नांगोन प्रिन्सिपालखौ दानख'बाबो मोनगोन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा होमबा SI नि माना 250 जाहैबाय बाहाय 250 थाहैबाय P आ 1200 जाहैबाय इनटु टाइमाथ' गैया गोथियानो थाबाय। ओमफ्राय R नि माना 20% 20 होबाय गाहायाव 100 थाहैबाय। दा जों मा खालामनो हायो बे 250 थाथ'बाय। दा 0 जों 0 0 जों 0 दानबाय होमबा बेजों सानजाबगोन। सानजाबनाया 12 जों 20 जों सानजाबा जागोन बेखौ जोंनो नांगोन 12 जों 20 जों सानजाबनांगोन 0 फैबाय 4 240 होमबा 240 इनटु T थाबाय। दाना बे सानजाबखौ ओरै बारहोबोनांगौ सानजाबनो दङ बिसोरो सानजाबलायनाय दं। सानजाबा समान सोलाबा मा जायोमोन जोंना राननाय जायो 250 खौ नैबे 240 राननाय जाहैगोन बा T आबो थागोन। होमबानो बेखौ रानबानो मोनसिगोन। दाना रानोबा मा जागोन 0 जों 0 दानगोन
25 खौ 24 जों रानबानो जाबाय 25 खौ 24 जों राननानै मा जायो बेनि एन्सार 25 खौ जुदि 24 जों रानोब्ला 24 सानजाबसे 24 मोदांखौ बासे दा बाहाय जोङो बेबायदिखौ मा होनो मोनसे गलाय गथाय बोखावखोन्दोआव दोननो हायो बे नंराय बोखावखोन्दोफोरखौबो जोङो गलाय गथाय बोखावखोन्दोआव लांनो हायो नालाय बेखौ जों जुदि रानजोबनांगौ जायोब्ला मालाबा समाव बेखौ पइन्टआव लाङालासिनो बेखौ गलाय गथाय बोखावखोन्दोआव दोननाय जायो गलाय बोखावखोन्दोआव दोनोबा मा जागोन नैबे राननानै मोननाया सेया बेयाव फैगोन राननानै मोननाया से ओमफ्राय राननानै आग्लायनाया गोजौआव थागोन ओमफ्राय रानग्राया गाहायाव फैगोन 24 होमबा बेबायदि जागोन एन्सारा होमबा एन्सारा मा जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सिआ जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 3 दङ बेसेबां जौखोन्दो सुदनि हारै 1000 राङा 10 बोसोराव 2500 रां जाहैगोन दाना बेना माखौ दिहुननांगौ बेसेबां जौखोन्दो पारसेन्टखौ दिहुननांगौ जोङो दहायो फार्स्टआव गोरलै सुद दिहुननायखौ सोलोंबाय बिनि उनावहाय जोंना टाइम दिहुननायखौ जों सोलोंबाय दानिया माने पारसेन्टखौ बोरै दिहुनगोन दाना बेसेबां जौखोन्दो बेखौ बोरै दिहुनगोन दाना बेखौ जोङो सोलोंगोन दा फर्मुलायाथ' बे मोनसेयानो एसआई दिहुननायनि फर्मुलाया बे मोनसेयानो पिटिआर बाय 100 बे मोनसे फर्मुलाजोंनो जोङो दिहुननो हायो दहायनि बायदि जों मा खालामनो लानांगोन दाना गोरलै सुदखौ जोंनो नांग्रोगोन एसआई खौ नांग्रोगोन एसआई खौ जों माबोरै मोनगोन टटेल एमाउन्टनिफ्राय नैबे 2500 रांनिफ्राय आसोल रांखौ दानख'बानो मोनगोन दा जोंना एसआई दिहुननायनि फर्मुलाया दहायबो होखादों आङो एसआई समान माने ए माइनास पि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ए माइनास पि ए मानि माने टटेल एमाउन्ट गासै दाजाबनानै सुद आसोल दाजाबजोबनानै मोननाय रां बे जाहैबाय 2500 होमबा जोंना 2500 निफ्राय मा माइनास खालामनांगोन 2500 निफ्राय प्रिन्सिपाल 1000 खौ माइनास खालामनांगोन 1000 खौ माइनास खालामबा मा जागोन दानख'योबा 1500 बेबायदि जाहैगोन होमबा सिम्पल इन्टारेस्टआ एसआई नि माना 1500 बेबायदि जाहैगोन माबा एसआई नि जायगायाव जोङो 1500 बेखौ होनो हासिगोन 1500 दा बाय पि प्रिन्सिपालआ बेसेबांनो 1000 बे प्रिन्सिपालआ थागोन बाहाय इनटु टाइमआ जोंना बेसेबां बोसोर होनाय दङ टाइमआ 10 बोसोर टाइम होनाय दङ 10 बेखायनो बेहाय 10 होनो हागोन इनटु आर नि मान गैया बेखौ लिरनानै दोनबानो जाबाय गाहायाव 100 थाहैबाय दाना बेबायदिनो एखे दहायनि बायदि 0 जों 0 दानगोन 0 जों 0 दानगोन ओमफ्राय बेजों बे सानजाबगोन 10 सानजाब 10 100 होमबा बे 1500 खौ बे माने 10 सानजाब 10 100 ओमफ्राय माने इनटु आर जाहैबाय नालाय दाना बे 100 जों आर जों मा जाना दं सानजाब जाना दङ बे सानजाबा समान बारबा राननाय जाफैसिगोन बा 1500 खौ माने बे 100 रानफैसिगोन बा ओरैजाय मा थासिगोन आर थासिगोन दाना होनोबा जोंना मा जायो 0 जों 0 दानो हायो 0 जों 0 दानो हायो होमबा 15 खौ 1000 मा जागोन 15 जासिगोन बियो 15 इन समान आर जाहैबाय होमबा आर नि माना मा जागोन 15 जाहैबाय बेखायनो रेट अफ इन्टारेस्टआ मा जाबाय पारसेन्टआ 15 जाहैबाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया अपसन बिया जाहैबाय थार फिननाय दाना कुइसन नाम्बार 4 दङ बेसेबां आसोल राङा 15% सुद हारै माने 15% सुद हारै 2 बोसोराव गोरलै सुदआ 600 रां जाहैगोन होननानै सोंदों दाना माखौ दिहुननांगौ आसोलखौ दिहुननांगौ प्रिन्सिपालखौ दिहुननांगौ पि नि मान दिहुननांगौ होमबा बाहाय जोंना आर नि मान होनाय दङ टि नि मान होनाय दङ एसआई नि मान होनाय दङ होमबा दाना प्रिन्सिपालखौ दिहुननांसिगौलाय होमबा जोंना फर्मुलाया बेनो थांबाय एसआई समान पि टि आर बाय 100 बेखौ गोसोआव लादो बे फर्मुलाजों थांगोन बेबो दाना एसआई होनाय दङ गोरलै सुदआ 600 बेहाय 600 जासिगोन 600 प्रिन्सिपालआ गैया पिआ गैया बेखायनो ओमफ्राय टाइमआ होनाय दङ 2 बोसोर ओमफ्राय रेट अफ इन्टारेस्ट होनाय दङ 15% 15 होदो गाहायाव 100 जाहैबाय दाना बेसोर राननाय नालाय ओरै फैबा बे मा जाफैगोन सानजाब जाफैगोन बियो बेसोर राननाय नालाय सानजाब जाफैगोन बियो 100 जों 600 जों सानजाबबा 100 जों 600 सानजाबबा 6000 जासिगोन बियो लाथिख' मोननै थांबाय नालाय मोनब्रै 60000 जासिगोन बियो 60000 जागोन ओमफ्राय ओरैजाय पि थाबाय ओमफ्राय 2 सानजाब 15 30 जाहैबाय दाना नैबे 60000 खौ नैबे 30 रानफैसिगोनलाय माने बिसोर सानजाब जानानै दं नालाय पि जों 30 सानजाब जानानै दं नालाय 2 जों 15 सानजाब 30 मोन नालाय दाना बियो 30 रानफैसिगोनलाय होमबा 60000 खौ
60,000खौ दाना बे 30आ रानफैसिगोन बा प्रिन्सिपाल थासिगोन दाना मा जागोन रानोबा 0 मोनसे दं 0 मोनसे रानबाय होमबा 6,000ल' थाबाय 6,000खौ जुदि 3 जों सानजाबोबा रानोबा 3 जों जुदि रानोब्ला मा जागोन बियो 2,000 जासिगोन बियो 2,000 होमबा प्रिन्सिपाला बेनिखायनो बेसेबांनो फिनि माना पि समान 2,000 रां होमबा बिनि एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डि आ जागोन थार फिननाय होनबा जोङो दा मा सोलोंबाय प्रिन्सिपालखौ बोरै दिहुनो बेखौबो सोलोंबाय आसोल रां दिहुननायनि फर्मुलाखौबो जोङो सोलोंबाय मानोना नैबे मोनसे फर्मुलाजोंनो गासिबो थांजोबखायो गोसोआवल' लाबा जाबाय नोंथांमोना दा कुइसन नाम्बार 5 आव दङ सासे फालांगिरिया 20 बोसोराव आसोल दोननि 6 फाननि समान मोनोब्ला गोरलै सुदनि हारा बेसेबां होननानै सोंदों माने सासे फालांगिरि दङ बे फालांगिरिया 20 बोसोरनि उनाव जुदि आसोल दोननि बेसेबां मोनोनो 6 फाननि समान मोनोब्ला आसोल दोना बेसेबां प्रिन्सिपाला बेसेबां बेखौ होनाय गैया बे आसोल रांनिनो 6 फान माने बे आसोल राङा बेसेबां बिनि 6 गुन बारा मोनोब्ला एबा समान मोनोब्ला बिनि समान जाहैयोब्ला आरो आसोल दोना बेसेबां बिनि 6 गुन समान जाहैयोब्ला होमबा 20 बोसोरनि उनाव जुदि जाहैब्ला सुदनि हारा बेसेबां होननानै सोंदों सुदनि हार माने सुदनि पारसेन्टखौ दिहुननांगौ आरो दाना बेबायदि कुइसन जुदि फैयोब्ला जोंहा बिनि फर्मुलाया एसे आलादा जागोन बाहाय जोंहा आसोल दोनबो होनाय गैया बेसेबांमोन बे होनाय गैया ओमफ्राय जोंहा सुदनि माने सिम्पल इन्टारेस्टबो गैया जोंहा बेसेबां सुद बेबो गैया जोंहा मा दङ टाइमा होनाय दङ आरो बेसेबां फान आवगायदों बे होनाय दङ दा बेबायदि होनाय थायोब्ला जोंहा फर्मुलाया नैबे जागोन बेखौ गोसोआव ला आर नि मान दिहुननांगौ नालाय रेट अफ इन्टारेस्टखौ दिहुननांगौ नालाय सुदनि हारखौ फर्मुलाया जाहैबाय 100x - 1 बाय टाइम टि बे फर्मुलाजों दिहुननांगोन बे फर्मुलाजों दिहुनबानो गोरलै सुदनि हारा बेसेबां बेखौ मोनगोन दा बाहाय 100 आ 100 थाहैबाय ओमफ्राय x नि माना बेसेबां x मानि माखौ लानांगौनो x आ माखौ हमना लानांगौ नैबेखौ लानांगौ बेसेबां फाननो आसोल दोननि 6 फाननि समान नालाय 6 फान ओंखायनो बेखौ 6 लादो -1 टाइमा बेसेबां 20 बोसोर ओंखायनो बाहाय 20 होबानो जाबाय दा बेखौ दिहुनोब्ला मा जासिगोन जोंना बे 0खौ 0 जों दानखानो हाबाय होमबा ओमफ्राय 10 खौ 2 जों होनबा 5 जाहैबाय 5 थाहैबाय ओमफ्राय बेयाव 6 निफ्राय 7 खौ 5 जाहैबाय 5 सानजाबबा 25 जाहैबाय होमबा 25 जौखोन्दो जासिगोन बे 25% होमबा बिनि फिननाया मा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जासिगोन बेयो थार फिननाय नोंथांमोना बेखौबो मोजाङै गोसोआव लादो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ